खान्थाल न'आव थांदिनि ओइ गब्रें मा खालामबाय थादोंलै नोङो बेहाय सोर सेंग्राजों रायलायबाय थादों गुवाहाटियाव थांनो होननानै आंखौ थगायलांनाया बेनो सानथामानो जाबाय फनखौबो रिसिभ खालामबावलायाखैसो नोङो ओइ मेब्र मोजां बुंनोबा बुं दे बाथ्राखौ मा दावराव जालायलायबाय थाखोब्रा नोंसोरलाय ओइ मेब्र दानो थां नोङो बिनिफ्राय नहले खोथाया जारलासो जागोन हे गब्रें बिदिसो बुंबावलायदों नोङो सानै साथाम हौवा गोसथोनानै थगायसुलेलै बेलाय सिख्लायालाय खान्थाल आं बेखौ सिनायानो हे माबायदि हिनजावलै बेलाय जाखां लोंखां सिनायासो होनबावबाय नांलालै आंनो नों बायदि हिनजावखौ दिनैनिफ्राय आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय रथ'लाय मेब्र आं नोंखौ सिनायनाय मोनदों नोंथ' हाबा जाखांनायसो हिनजावबो दंखायो गथ'बो सासे दंखायो आरो सिख्ला गोसथोबावदोंसोमोन नोङो गैयालै आंहा गैया हिनजाव गैखाया सोरखौबानो सानफ्लांदों नोङो ए नोंमारगौ नामा खान्थाल बे हाबा जामारनायसो थगायसुलाया मावजिया औ हाबा जानायसोथ' बियो लोगोआ सिनायथि होदोंमोन बे मेब्रखौ हाबायाव ए आंखौ थगायसुलि सिख्ला होनलायनाया नोंबोथ' थगायसुला सेंग्रासो हाबा जाखानायखौनो हाबा जायाखै होननानै थगायबावदों हाबा जाखांनानै गुबुन सिख्लाखौ बेबायदि थगायनाङाब्रा मेब्र ओइ मेब्र दिनैनिफ्राय आंबो नोंजों ब्रेकआप जाखाबाय दै आंनोबो नांखाला नोंखौ आंखौबोथ' नोङो थगायबावदोंसोमोन गावब्रें नुबाय दाना मा जादों निमाहा होदो आंखौ खान्थाल दे जाबायबा जाबाय थ' थांदिनि नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो